Hello guys, welcome back to my channel and my new video. So guys, माने दिनैहाय मैयानि लास्ट माने आंनि लास्ट भिडिअ नोंसोरो नुखांखाबाय जानांगौ जायफोरा नायदों माने इथा फुनांगौ होनना बुंदोंमोन दि आङो माने दायो जों फुनांलायासै आरो उन्दैफ्रानो फैबाय दायोहाय फुगासिनो उन्दैफ्रा आं खिथायगोन र' गथ'फ्रा सेनानै नै फैजोब्बाय जों फुनो नागिरनायखौ आरो जोंहासो हाजिरा मावनो नागिरदोंमोन गावसोरासो हाजिरा मावनो बारसिन फैजोब्बाय नै हाजिरा मावग्राफ्रा ब्रासानो गैला जोंहा फुनो मोननाय नंला आरो नै गावस्रा रोगाग्रा बिस्रा सानजों गावबागावखा आरो नै हिसाबजोबखा बिस्रा एसे लेट फैदों बिस्राथ' जों सिखारियावनो फैदों मानै बुन्दाफ्रा फैखागोन जोब्बाय फैना ओंखामबो जायाखैनो ओंखाम जाहैग्रोदो दे माव उदाङालाय सोरजों दोनफादोंना हारसिं ए नोंजोंसो ओमफ्राय दा मारै जागोन नोंसोरलाय मिथिखायो ओरै आलदा दोनबाल बाबरे सेलिफ्रा नै इख्लायजोबथारबाय आयौ नों ओंखाम जायाखै दाबो जाखांबाय ए नोंसोरलाय ओमफ्राय बिसोरहा फाखना जाखांबाय गैला फुनांगौ गैला नांगोन हनै नांहैबाय बायबाय जाबाय मालाय गोरोंफोर देखागोन मानोथो देखाबावनांगौलाय प्लास्टारसो होखागोन जेरैबाबो बेयाव एसे एनै थानाय जेबो नङा सानदो दाना थेफानानो बांसिन नामा थेफाना उदाङा थांबाय न' थरबेसे फुनानै थांखो बेयालाय ए बायनायजोब ओमफ्राय माबायालाय मैखोमा फुवाखै रोगादोंमोन ना बेबो एसे गाइस माने दायो उन्दैफ्रा माने थांबाय आरो मा होनोमोनलाय फुखांनानै माने फुङावहाय फुखांनानै थांबाय ओमफ्राय दायोहाय जोङो फुनसै आरो उन्दैफ्रा बायोना ओमफ्राय हिसाबबो खालामखांजोबखाबाय उन्दैफ्रा बेसेबां जाखांबाय आं गोसोआव गैला बाट दायो जों फुनसै ओमफ्राय ब्रासआबो दसेनो गाज्रि जायो बेनिखायनो दायो दादाया लायनो थांबाय आरो दायो नायलांदो गाइस दिनैनि भिडिअखौ नै दायो सासे फैग्रोबाय फाखना मा ओंख्रि जाखो फाखन ओमफ्राय दायो दै जमा बेना दैया नै बे मनायाबो नै रेडि जागासिनो मावनो थाखाय इसिं थादो ओरै थादो सान्दुंसो नै सानथिं नै स्प्राइट लायनो थांबाय नैलाय नोंहालाय मानो बाख्रा दोननांगौ ना नोंहाबो सानसै फाखनालाय फाखना लाबोसिखायो बाथामजों ओइ गोलैबाय रोगादो आयौ मा रोगादो जाना दोनदोनो मोसौ चन्द्र गैला नांगुरब्रा एसे लिंखांजोब्बाय मालबानो उन्दैफ्रा मुनि साइज लाबोलायग्रो बासो आंना
नानिना फिसा फिसा जोबखो नोंनो फिसा बैयो सोरनि थेफानि मनाना नै ओमफ्राय आंना नै हालुवा गैला आंना ओमफ्राय आखायाव हाबजोब्बाय नालाय आंना ब्रासआ नुवाखैनो ओमफ्राय नै बेयाव ओरै हाबजोब्बाय आरो ब्रासफोरा ट्रेन्सपेरेन्ट जाजोब्बाय गावखौ खिथाहरगौबा आखा आयु आयु गोलैथारसैमोन नानि थि फाका गेबा मालाबानो जोंना बैग्रिखौ बेयाव गायबाय नै थांबाय फोरोंनालाय आंनाव बे जोंनि जागायसो बे आं लोंसोमनाय जानो मोजां मोनो बे मोजां मामानो हैदो बे खारा सुनानै बैयाव कागेब फैसाखौसो सानगासिनो दानिया माबा खिथु खुरगासिनो भिडिअआवनो Pas mana dapat 10 takal jadu. 10 taka. Ini baru je, baru 3 takal. Bila mati? Jaga sense jawa ni. Ada sepeda yang boleh pulang boleh. Mabayo. Bina दै बोहोआ नानिया गोरानसो दे माव गथ'फ्रा थांजोब्बाय नै दायो सासेल'सै सोरांल'सै बिथिङा जालालै आंना मिजौलाजोब्बाय जिरायदों बेल'सै आरो दंबावो दंनाया ओमफ्राय बेखौल' मानजिनोसै हाला फाइनालि गाइस कमप्लिट जाबाय आरो आंना बैयावबो दं सोलाय सानसै बेसेबां फुदोंमोन मेला दंलाजोबथारो साननाय नायनि आरो बेसेबां फुनो हादों आङो आरे माबाजोब्बाय आंना सबाय बियो आंनि आरो बेयाव जा दं बे आंनि ओमफ्राय नैबेयावबो दंदेरो माखासे गासै आंनिहाय 32 ता फुबाय आं माने फिसा जोब नालाय बेखौ थरनैजों थरसे लाबाय आरो मानोना थरनैजों थरसे लाजाखायो नालाय बायखानायसै नालाय बेयो ओंखायनो थरनैजों थरसे लाबाय नै दायो रोगागासिनो बिसोरो आं जिरायनानै सानगासिनो आरो बिसोरसो बेसेबां माबादों माने हिसाब लानांगोन ना दे लाबोदो माबा बे जानला मोनलानिखौ लाबोगोर सोरानिखौ दा लाबोदो सोरानिखौ लास्टआव सानगोन बे जानला मोनला लाबो नोंखौ लाबो मनानि दायो नै मनाना 27 जाबायना मनाना 27 ओमफ्राय एबाराव बे जानला मोनलाखौ जाबग्रोदो बिना नै बेयाव मेल्ला बेयाव दं बिनिखौ दोनहरग्रोदो बिसोरखौ दोनहरग्रोदो मनिया बैनिखौ लायदो सोराङा बिनिखौ माबादोंसै जाबथोंसै दायो उन्दैनिखौ सानखांबाय उन्दैया गासै 73 था फुबाय किं मा जाबाय थायो बे दोननो रोङा उन्दैजों हाया रावबो 73 था फुबाय बे आइ मनायानो खमसिन आं बेसेबांबा गोबाव जिरायबावदोंसो होमबा मनाया आंजों हाबावाखै आं जिरायाखै नोंनि रोगानो टाइमाव दंबावो गाइस बुरजा नै दायो साहा लोंनो नागिरबाय सुपार बिस्कुटजों सुपार टि लोंग्रोसै गाइस दायो ओमफ्राय दुगैयाखै दाबो दुगैनानै